आसाम सरकारारि माने सानखान्थिया लोगोसे विज्ञान बेवहाय बिसोरो इंराजिनि जि सुंद हरबाय बर' मिडियामाव बेवहाय सेल्फ इभालुएसन आरो लोगोसे जि मोनसे माने एक्सटार्नेल इभालुएसन बेवहाय बेखौ बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादा दिनै जोङो सुद्रिनानै जों सरकारखौ जों खावलायसेयावबो बिथांमोना मानियैनि जों गुबुन गुबुन जायगायाव जोङो होबथानो गोनां जाबाय आरो जों रिपर्ट मोननाय बायदिब्ला जोंहा दासिमबो फर्मेलि मोनसे इनभाइटेसन बा सावरायनाय जायाखै नाथाय आसाम सरकारा सिमान लाबाय जे बिथांमोना दि गोरोन्थि जादों बे खामानिया आरो बिथांमोना फैबाय थानाय समाव माने बर'जों लोगोसे इंराजिबो जागोन बे खोथाखौ जोंनो खोथा होदों बेनि थाखाय जोङो गासैबो बर' रायजो राजा जोंनि गासैबो बर' फोरोंगिरि जायफोर जोंखौ बेवहाय मरेलि सापर्ट होबाय बेनि थाखाय जों गाहाम हामलायनायखौ बावहरदों जोंनिफ्राय बे बेलायाव बिराद स्पष्ट जे जायफोर दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि सानो जे बर' बिजों फरायनानै जेबो जाया जाम्बाय जाम्बि जाजोब्बाय मोसौ जाजोब्बाय होननानै माखासे बुंग्रा जोंनाव दैदेनगिरिफोर दङ आं बिथांमोनखौ खावलायदों जे बिथांमोना बे रोखोमनि गावनि फोथायनाय गावनि साननायखौ जाहाथे दाबुं बिथांमोना बे साननाया जुदि दङबा बिथांमोना गावनि गोसो गोबाव लाखिदों नाथाय बर' रायजो राजानि सिगाङाव बे मेसेजखौ बिथांमोना दाहोथों बे जोंनि खावलायनाय मानोना बियो जाथि दानायनि खामानियावनो बिराद गिदिर मोनसे हेंथा हिसाबै इयुनाव नुजागोन आरो बिथांमोना बिनि फिथाइखौ उनावहाय नुगोन जुदि बे खोथाखौ बुंबाय थायोबा मानोना बर' रायजो राजाया दिनैबो जोंनि माहारिबादखौ लानानै थांनानै दङ आरो बे माहारिबादा फैगोन जेब्लानाखि हारियाव रावा थागोन बिजोङा थागोन थुनलाइया थागोन सिनायथिया थागोन थामोनथाया थागोन बेखायनो आं खावलायगोन जे बर' रावनि बर' बिजोंनि उल्थायै जाहाथे रावबो राजखान्थिगिरिफ्रा हेंथा बाथ्रा बे स्पष्ट खावलायनाय बे जोबोद दुखु गोनां खोथा जों नुदों जोबोद दुखु गोनां खोथा बियो फरायसा माने मा हारिनि दैदेनगिरिफ्रा सोर बर'नि साफा साफा फिसा बर'नि दैदेनगिरिफ्रा सोर दिनै फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ जों नुनो मोन्दों गोबां गाज्रि गाज्रि रावजों रायदों नाथाय बिथांमोननि गोरबोआव हाबनानै खोनासंथोंलाय हमदांथोंलाय आन्दाज खालामथों बेसेबां दुखु होदों दिनै बिथांमोना बेखायनो जों खावलायदों जों आसलते माखासे सोदोब बाहायनायाव माखासे बाथ्रा बाहायनायाव जोबोद माने मार्जित जानांगौ मार्जित सोदोब बाहायनो थाखाय जों खावलायदों राजनितिकनि बेलायाव माबा मोनसे गोनो गोथोआ थागोन राजनितिकफोरनि गेजेराव बेफोर सोदोबखौ बाहाय नाथाय नों फरायसा आफाद बायदिखौ जेब्ला दुखु होगोन दैदेनगिरिफोरखौ दुखु होगोन रायगोन गाज्रि सोदोब बाहायगोन बे जोंनि थाखाय गनायथावना नङा आरो जुदि बिथांमोना बे सोदोबखौ बाहायनो हायोबा बाथ्राखौ बाहायनो हायोबा बिथांमोना समाजाव मा मेसेज होगोन जोंनि जोबोद गाजा गोमजा जानो थांगासिनो दं बर'फ्रा दावहारु हारि सोमावसारनानै जों फैनाय हारि दिनै आसाम सरकारा गावसोरनो फासयनो गोनां जादों जोंहा बेवहाय सावरायनायाव बिराद मोजां जागोन आरसिया बिराद साखाफारायै आवगायबाय जोंहा बिसास दङ जे बे जथुम्माया जोबोद गाजा गोमजायै जागोन नोंथांमोनाबो बेवहाय बाहागो लाहैनो हागोन खावलायखानाय थाबाय बेवहाय बाहागो ला जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ नोंथांमोना रायजो राजानो दिन्थि साबायखर नोंथांमोननिसिम दिनै बे उदालगुरि जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरारि जथुम्मा बे बर्नगाव गुदि बर' थुनलाइनि सिङाव जादों आरो बेयो जाहैबाय बर्नगाव गोजौ फरायसालिनि बे लांगोना गेलेग्रा फोथार माने नगारि फोथार दा बे दिनै नैथि साननि जिथु गिबि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय बियो गोजोनैनो मोजाङै मोजां जालांबाय बयनिबो हेफाजाबाव आं दा बे समाव बेखौनो फोरमायनो सानो जोंनि जिथु गोथार बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बिरहोनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आं बे समाव जोङो बर' माहारिनि जिथु जों इयुननि जों खामानि मावबाय थानाय बे मोनसे आफादा दिनैसिम माने खोमथाय माहारिनि थाखाय गसंनानै दङ आरो बे गोथार फिरफिलाया जेब्लासिम जोंनि बर' माहारिया थांना थागोन अब्लासिम बे फिरफिलाया बिरबाय थागोन जोंहा बे मोनसे जोंनि फोथायनाय बेनिखायनो जों जेसेबां हागौ बे गोथार फिरफिलाखौ जोंनि माहारिया अनसायनांगोन आरो सिबिनांगोन आं बेखौ बयनिसिमबो आं बेखौ खावलायदों आरो जोंनि बे नगारि फोथाराव दिनै 52थि जिथु उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिथु बोसोरारि जथुम्मा बे जथुम्मायाव जोंनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरनि बिबार बावनाय
बावनाय बे हाबाफारियावबो जाफुंलांबाय बेवहाय आंनिनो लोगो नेहाथारि बिथां फतेन्द्र बसुमतारिया बावजेनगिरि जों दिनै मुंख्लंफोरखौ जोबोद गोसोखांदों आरो रुंसारिफोरखौ गोसोखांदों मानो होननानै बुङोब्ला जाय रुंसारि दिनै बर' माहारिनि थाखायनो गोबां हाबा खामानि बिथांमोना जौगानाय हाबाफारि बर' राव थुनलाइनि जौगानाय हाबाफारि लानानैनो गावसिनि जिउखौ बावसोमलांबाय खायसेया मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जिथु मावनाय बिथांमोननि मावनायजोंसो दिनै बर' माहारिया दिनैनि बे मासिखौ मोननो हादों जोंहा मोनसे फोथायनाय दं जोंहा बिदिनो मोनसे दुखु नांबाय जे बिथांमोना थांना थागौमोनथाय बेखौ नुनानै मोनगौमोन नाथाय बिथांमोना दिनै गैला बिथांमोना मा मावनानै गालांखो बिनि फिथाइखौ बिथांमोना नुनो मोनाखै थेवब्लाबो जों आसा खालामो बिथांमोना सान अखाफोर हाथरखि जानानैनो जोंखौ नायहरबाय थाथों आरो जोंखौ अनसायहरबाय थाथों जों बेखौनो मोनसे आफा इसोरनाव आर'ज गाबदों जाहाथे बिसोरनि जिउमायाबो आलो गोजोनैनो थाबाय थाथों।